सिक्किमाव गिलु-बालु दैबाना गोबां सुबुंनि जिउ खहाजों लोगोसे आरो गोबां मानि सुबुंखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। 15-20 मिटार गोजौ उसिफावदों दैबानाया आरो 60 सुबुंनि जिउ जोबदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव गिलु-बालु दैबानानि थासारि खौरां लानानै फैदों। सिक्किमाव दायो दैबानाया गिलु-बालुनि महर लादों आरो सिक्किमनि दैबानानि थाखाय गोबां सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जागासिनो आरो गोबां सुबुङा दासिमबो गोमानानै दं। सिक्किमनि दैबानाया सिक्किमनि रायजो राजाखौ गिखांहोदों, जेराव 15निफ्राय 20 मिटार गोजौसिम दावखोदों दैबानाया। सिक्किमनि बे गिलु-बालु दैबानाया दासिमबो सा 80निबो बांसिन सुबुंफ्रा गोमानानै दं। सिक्किमाव मोनसे गेदेर बेरफ्रुनाय जाथाय जादोंमोन आरो बे बेरफ्रुनाय जाथायनि उनावनो तिस्ता दैमाया गिलु-बालु दैबाना जादों। बे समाव सिक्किमनि थासारिया गिलु-बालु, जेराव सिक्किमा मोनसे गोबां सुबुंनि दावबायहैग्रा थावनिमोन, नाथाय दायो सिक्किमा दैबानानि थाखाय गिलु-बालु महर लादों। दैबानानि दाहारजों दासिम 60 सुबुंनि जिउ खहा आरो सा 80निबो बांसिन सुबुङा गोमानानै दं।